खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिआरआव मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबलाय ओंखारलाय जाबाय थानाय समावनो आरोबाव बिटिसिआव थाबैनो गोदान राजखान्थि हान्जा सोरजिनायनि लामायाव दङ होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'बारियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बिरिमोनलांनि मासि लानानै आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां सावराय जथुमा जानानै थाङो। बे जथुमायाव बिटिसिआव थाबैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आवथायाव मोनसे गोदान राजखान्थि दोलो दानायनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों बावैनो थाबैनो बिटिसिआव गोदान राजखान्थि दोलो दानो थांखि लानाय बाथ्राखौ दिबानस दैमारिया खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना थांनाय मैया खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था 2024-25 नि थाखाय सेकेन्डारि लेभेलाव बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि देवबार मोसाहारि आरो इलिमेन्टारि लेभेलनि थाखाय उदालगुरि जिल्ला अरां धुपगुरि इउएनबि मेम'रियेल एमइ स्कुलनि फोरोंगिरि बासिराम बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नायखौ फोरमायथिदों। सायख'जानाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे 2024 इं मायथाइयाव साहित्य अकादेमि बान्था आवथायगिरि अरन राजा बसुमतारी, लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि सेल्फ मेड रानि बर', गथ'सा थुनलाइयाव साहित्य अकादेमि बान्था आवथायगिरि भार्जिना जेकभा मोसाहारिमोनजों लोगोसे बावैसो पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय डक्टर अनिल बर' बिथांमोनखौ एबसुआ फैगौ 57थि बोसोरसालिया जथुमायाव मान बावनायजों बरायगोन। बेखौ लानानै एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होनना दिलीप सयकिया बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया उदालगुरि भैरबकुन्द'आव बिजेपिनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि जादोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाना दिलीप सयकिया बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों। समाज सिबियारि मिनन मोसाहारिया थांनाय मैया बिजेपि हान्जायाव हाबबाय। उदालगुरि जिल्ला बिजेपि आरो भैरबकुन्द बिया बिजेपियाव मैया गेदेर जयनिं हाबाफारि लादों। बे जयनिं हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला मुंदांखा समाज सिबियारि मिनन मोसाहारिया बिजेपियाव जयनिं जाबाय। खौरां बिबुंथियाव दरं उदालगुरिनि एमपि दिलीप सयकिया आरो जयनिं जागिरि मिनन मोसाहारि आरो बिपिएफ आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय हाबफैनाय जयनिं जागिरि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथियो। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा 60 बोसोर बैसोनि बांसिन बैसो जानाय नोगोरारिफोरखौ गोथार धोरोमारि थानसालियाव थांनो खाबु होदों। थांनाय मैया क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय गान्धीधाम फास्ट एक्सप्रेस ट्रेनजों भारतनि जारिमिनारि धोरोमारि दावबायग्रा थावनि गोथार थावनि दावबायग्राफोराव मध्य प्रदेशनि इन्दुराव गुबुन गुबुन धोरोमारि दावबायग्रा थावनिफोराव थांनो ओंखारलांबाय। एमपि जयन्त बसुमतारी आरो मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु कुमार नार्जारिया फिथाइ सामथाइ, दैनि बथल, सिरा, गुर आरो मिथाइ बायदि गोरान आदार होनानै गोथार थावनियाव जाफुंसार जानो हास्थायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मुंखौ गोग्गाखांनाय लाबोनायजों लोगोसे नखर आरो ओनसोलनि थाखाय गोजोननायनि खौरां लाबोना होफैनो हादों। उसु गेलेनायनि गेजेरजों सालाकाटिनि थरायना दमन्ति बर्मना क'क्राझार जिल्ला सालाकाटि ओनसोल नामपारा रेलगेट गामिनि बिमा प्रतिमा बर्मन आरो बिफा रुंसारि कानुराम बर्मननि फिसाजो क'क्राझार कमार्स कलेजनि फरायसा थरायना दमन्ति बर्मना अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटिनि उसु गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जानानै बाहागो लाहैनानै सनानि मेडेल देरहासार जानो हादों। मैया क'क्राझार जिल्ला उसु एस'सिएशना सालाकाटि नामपारा गामियाव गावनिनो नखराव थांनानै थरायना दमन्ति बर्मनखौ बरायहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 22 फेब्रुवारि खालारनिफ्राय 27 फेब्रुवारि खालारसिम चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटिनि उसु गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जानानै गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि सा 18 फरायसाफोरा बाहागो लाहैदोंमोन। मख'जाथावदि गेलेनाय बादायलायनायाव 2 सनानि मेडेल, 1 सिलभार आरो 5 ब्रन्जनि मेडेलखौ
देरहासार जानो हादों। बेनिनो क'क्राझार कमार्स कलेजनि फरायसा दमन्ति बर्मन आरो क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि फरायसा दैजि राभाया सनानि मेडेल, मुसलपुर कलेजनि फरायना सिबिका रामसियारिया सिलभार मेडेल, मुसलपुर कलेजनिनो फरायसा मुस्रि हेमसोरां ब्रह्म आरो कमल कुमार बर' टंला कलेजनि फरायसा आजोलि दैमारि बिथांमोना ब्रन्जनि मेडेल गासै मोन 8 मेडेलफोरखौ देरहासार जानो हादोंमोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सुक्लायनि रामजानकि बापुजि आश्रम 9 सालानि बानजायनायाव मैयानिफ्राय 5 सान श्री श्री बेद माता गायत्री हावानात्मक गियान महायज्ञ खुंदों। हाबाफारि बायदियै मैया फुंनि समाव कलश यात्रा खालामनानै 108 कलश एबा दैहुआव दैसानिफ्राय गोथार दै खावना महायज्ञसिम लाबोदों आरो बायदि बैदिक मोन्थोर रायसनना जयग' खालामदों। मुलुग गोजोननि थाखाय बे कलश यात्रा हाबाफारिखौ बेखेवना होदोंमोन डिमाकुसिनि समाज सिबियारि जौस्रां बर' बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।